बर'नि दैदेननायाव गासैबो जोंनि हास्थायनाय लुबैनाय जेंना जेंसिखौ जों सुस्रांनानै लानो हागोन। सासे लेखा गोरों मानसिया जोंनि बर' हारिनि गेजेराव एमएलए जानो फैनाया जोबोद बाख्नायथाव। नाथाय गावनि बिबानखौ लानानै रायजो राजाफ्रा खाथियाव थांनो हायामोन। प्रमद बर'नि थुनलाइनाय UPPL पार्टीनि थुनलाइनायाव आरो दिपेन बर' सारनि थानाय स्टाइल, बेरायनाय स्टाइल, जानाय स्टाइल, गाननाय जोमनाय स्टाइल सासे एमएलएआबो हायामोन, सासे एमपिआबो हायामोन। सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनि गाननाय, बेरायनाय, जानाय, आगदा आखि सरकारि गार्ड दिनैनि समाव रायजो राजाफ्रा बेसेबां हेफाजाब मदद होगोन। रायजो राजाफ्रा गावनिनो सासे लेखा गोरों मानसिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिनि खाथियाव मोजां गाज्रि सावरायनो थाखाय रायजो राजाफ्रा खाथियावनो साफिनो हायामोन। दिनैनि समाव एमएलए जायैनि सिगां, एमएलए मिनिस्टार जायैनि सिगां माबायदि बेरायोमोन, माबायदि थायोमोन, सासे एमपि एमएलएआबो हास्लाबामोन। UPPL long, EXO long, Dipen Boro long, Dipen Boro long, EXO long. भिडिअनि बुथियाव खोनाखाबाय दिपेन बर' सारनि थानाय स्टाइल, जानाय स्टाइल, बेरायनाय स्टाइल जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम बिबान लानानै हारिनि थाखाय सान हर खस्थ' खालाय सोमदोंमोन। थानाय स्टाइल, जानाय स्टाइल, बेरायनाय स्टाइल एमपि एमएलएफ्रा हास्लाबबावामोन। दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे लेखा गोरों मानसिया एमएलए जानो फैनाया बे जोबोद बाख्नायथाव। नाथाय गावनि मैखोम दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानाय समाव प्रमद बर'नि थुनलाइनाय UPPL पार्टीनि थुनलाइनायाव गाव एकसेटिया रायजो राजाफ्रा खाथियावनो थांनो हाया। सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनि खाथियाव गेदेरमा रायजो राजाफ्रा खाथियावनो साफिनो हायामोन। खाथियावनो मोजां गाज्रि थांनानै सावरायलायनो हायामोन। जों बेबायदि खोनादों। एमएलएफ्रा माबायदि थायो, एमपि मिनिस्टारफ्रा माबायदि थायो, बयजोंबो खुला, माखासे सिम्पुल गावनि गार्डफोरखौनो नोंसोर फैनाङा खाथियाव। सोरबा एमएलए, सोरबा एमपिफ्रा गावनि गार्डखौनो लानानै बेरायबावा। दिपेन बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गावनि बिबानखौ लानानै गावजों आगदा आखि सरकारि गावजों गार्ड लाफानानै बेरायनाया एमएलए स्टाइल, मिनिस्टार स्टाइल आरो दिनैनि समाव देरहायोबा मा जागोन? नाथाय सासे लेखा गोरों मानसिया बर' हारिनि गेजेराव एमएलए जानो फैनाया बे जोबोद बाख्नायथाव। थांनाय प्रमद बर'नि समाव प्रमद बर'नि खोथा लानानै UPPL पार्टीनि खोथा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमानि खाथियाव गेदेरमा रायजो राजाफ्रा मोजां गाज्रि सावरायनो फैयोबा खाथियावनो साफिनो हायामोन। बेखौथ' रावबो बावाखै खोमा। UPPL long, EXO long, Dipen Boro long, Dipen Boro long, EXO long, UPPL long, UPPL हान्जानि ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, बुथ कमिटि आरो बिजाथिजों लोगोसे प्रमद बर'नि दैदेननायाव जिखिनि बिसायख'थियाव हाबा मावबाय, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट, आनसलिक, जिल्ला गासैबो लेभेलनि जोंनि मावथिफ्रा खामानि मावबाय परिबर्तननि थाखाय, मोजां सरकार लाबोनांगौनि थाखाय। बे गासैबो बिथिंखौ मावनानै दिनै जोङो मोनसे गोदान थासारि, गोदान परिबेस मोननो हाबाय। आरो दिनैनि समाव प्रमद बर'आ बिटिआर गोदान सरकारनि चिफ आरो डिपुटि चिफ हिसाबै गबिन्द बसुमतारीखौ जों मोननो हाबाय। आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो बिटिआरनि गोदान जि सरकार, बे सरकारखौ जोङो धन्यबाद बावदों, बिथांमोननो जोङो उइस खालामदों। आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव जों मिजिंथियो
जे बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ नैबे सरकारनि गेजेरजों जों मावफुंना लानो हागोन बर' हारिनि थामोनथा रैखाथि जौगानांगौनि थाखाय बा हारि गेरेमसा दानांगौनि थाखाय गासैबो जिखिनि हाबाफारि दङ बेखौ जों मावना लानो हागोन लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि हारिसा बे हारि हारिसाफोरनि जि अधिकार बिथांमोननि जि जौगानांगौनि बिथिं गासैबो बिथिंखौ जोङो मावना होनो हागोन दा बेखायनो जों मिजिंथियो जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनसे दावहा नांनायनि गेजेरजों जों मोनसे गोरोबथा मोननो हाबाय आरो बिनि उनाव जोङो नैथि दावहा हिसाबै गोदान सरकार 17 बोसोरनि उनाव जि दुर्निति भ्रष्टाचारनि जि सरकार दङमोन जि मोनसे बेयाव अपसासन जि सोलिदोंमोन बेखौ रायजोफ्रा दिनै जोगारनानै बिदाय होनानै दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव UPPL आरो BJP आरो GSPनि मोनसे पस्ट पल एलायन्सनि गेजेरजों मोनसे मजबुत शक्तिशाली दिनै सरकार मोननो हाबाय आरो बे सरकारनि गेजेरजों जों मिजिंथियो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो बे बिटिआर ओनसोलाव गासैबो रोखोमनि जौगानाय आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गासैबो रोखोमनि जेंना जेंसिखौ जों सुस्रांनानै लानो हागोन दा बेखायनो जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया बे सरकारा फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय शक्तिशाली हिसाबै बे सरकारा सालायगोन प्रमद बर'नि दैदेननायाव गासैबो जोंनि हास्थायनाय लुबैनाय जेंना जेंसिखौ जों सुस्रांनानै लानो हागोन दा बेखायनो बयबो रायजो राजाया जेरैबायदि मेन्डेट जनादेश होबाय बे मेन्डेट आरो जनादेशनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ हरंलायै जों साबायखर बावदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बे सरकारखौ मदद आरो हेफाजाब होलांनायनि गेजेरजों रायजो राजाया सांग्रां थानानै सरकारनि गासैबो लेभेलनि जिखिनि जौगानाय हाबाफारि बेखौ जाहाथे मोनफुंनो हायो आरो बे सरकारा मायबाफोर जुदि गोरोन्थि मावफ्लाङोबा रायजो राजाया बेखौ आसि दिन्थिनानै जाहाथे कारेक्सन खालामनायावबो मदद होगोन आं बेखौ मिजिंथिबाय।